फादे दङ मगल तै मुखरिसो जों जत लोक साइमनते लाइथांनाय सालते जुलाइ मासनि 7 तारिखते पारमिसवारि आं जे बुथारजाकमनि ते हेकेबा बुइतोइते कायसा आनन्द मेला थांबरोते गन्दा तैसाबो बंनि पाराव हेकेबा ते कुबुनि बसनि बररकते बुलाइ तंफुरु पारमिसवारि आं आ खरकसा कुबुनि बसनि बरनो सिनिउइनाय मानाखेते अबसिननि बरकते मेन्टेल सि बनता बडि हननाय नासकालंके पारमिसवारि आंनसे 30-25 जना हाइफायना पालपाल कुथुमैते बनो बुइनाय बुतार खेला के आंके आबनि बिसिङै कायसा हेकेबा जातपात खागिनायते कायसा अडियो भाइरल का ओ अडियो बेलाय बेलाय भाइरल का संदरनो खनारना हमपान जेते संदरनो खनारि मालिया आबनि बिसिङै जातपात खागलायकेते अमाय प्रब्लेम रखनाय आबनि बिसिङै ते सिनि तिफा सारंका के थानजा करै राजनीति बाय हेकेबा अमाय रक गदालै तं निसंते के साना थांनाय लाइ थांनाय सालो हेकेबा पुलिस खायनाय कमला मोहन जमतिया बिनि पारा अंका के किला काइपेंते बलाय कामिओ बनि हेकेबा बजे डिउटी खायनो थांमानि जे हेकेबा बिनि पोस्टिं काके बि चन्द्र मनो बो पोस्टिं खायनो थांपरु खरकसा हेकेबा कुबुनि बसनि बरन अमबते ट्राक बाय फेरि कलाङै थाका कमला मोहन जमतियानो आबनि बिसिङैनो अमत जे ट्राक बाय फेरि कलांमानि बेलाय खेनते बखा दुखु नांका हेकेबा साना थांगाके गेते केसे न्यूज जों सालायपिनाय मनाय क्रिस्टिना त्रिपुरा हेकेबा ते बिनि साक्षरि हामियांगने बनो जेता बायराव हेकेबा डॉक्टर फुंना तलांमानि डायरेक्ट आरो थांनाय खामै दंमोननि न कयदिन परेंके बारि रेक ते बिनि लांमा सय थाका बनो बेलाय खेते सिनि माया गानां हेकेबा सिनि दारा पहर देब्र बनो बेलाय खेते सुबा खाते बायरा डॉक्टर रहना पुरगो रांगरि सुबाखा आबनि बिसिङै ते दारा पहर देब्रमा बो हेकेबा बेलाय खेते मकल मुक्ति कलाइते कापखा मनाय क्रिस्टिना त्रिपुरा हेकेबा बिनि लांमा सय थाका आबनि बागै गेते दारा पहर ताम सागाते कापतै बिनि खुक्तिनो खनानादि हामबाय नरक जतन भिडियो शेयर खायरे कंके ताउफनो शेयर खायरे हामबाय श्री श्री थुई बासामनि बेलायखेनो कैसा खबर हामिया बेलाय दुखनांखा ते बेलाय खाखामखा याबहाय खबर खानावै अंताबुक नजस थुई बासा दरो के कैसे कॉल फाइक्या इंगे हम किसा बखा मेथेप का मुससक लाइन खाना सब कॉल खाई हनमाने किस्तिनि बिनि बाबा मनिराम त्रिपुरा आवता मुखा हमें संमाने दारा किस्ति नि लांमा सखा हमें सहारो बेलाय दुखु नांखा ते बेलाय खाखामका सेना आबस खस्थ का शोबा लाइमाने जे मानतै जे सुतै ते ताम खायनाय लाइ सब नांजाखा आबो नांजाखौ सानानै बागैसो